सुगाव सराइबिल आरो जमदुवार जों एसटि सीटआ मोनथाम बे एसटि सीटआव जोंखौ फेजेननो हानांगौ मुसलमान সকলৰকো एसटि কৰক গতিকে অসমখনক গোটাই एसटि কৰি দিয়ক खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआर ऑपरेशन सिंदूर की जो 7 मई की कसुगाव सराइबिल आरो जमदुवाराव बिपिएफ हान्जानि सासे केन्डिडेटजों रावबो जुजिनो हानाय बा बिथांखौ फेजेननो हानाय इउपिपिएलनिफ्राय रावबो गैया होननानै बिथाङा रोखायै बुंदों। दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम निस्सय नाय आरो लोगोसे अपारेशन सिन्दुरनि सायावबो आङो एसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना जाहाथे नुवाखैब्ला जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजिनानै मोनगोन थांनाय मोनायाव मा जानाय बा माब्रैहाय जोंनि इन्डियान आर्मिफ्रा पाकिस्ताननि आर्मिफोरखौ माब्रैहाय एटेक खालामदों बा माब्रैहाय मा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोसे दायो नैबे जोंहा जिथुनाखि प्रमद बर' सारा जि बुंदों हा दाथ' बुङाखै सिगाङाव बुंनाय आरोना बिथाङा बुंदों मुसलमानफोरखौबो जिखुनु माने एसटि होजोबदों माजोबदों अमा बेदर जाग्रा जादों साम' जाग्रा जादों खांख्राइ जाग्रा जाजोबदों होनना बुंदों। बिथांमोन बुंनाया बेसेबांसिम सैथो थारैनो बिथाङा मुस्लिमफोरखौ खांख्राइ जाहोनो हागोन हाया अमा जाहोनो हागोन हाया साम' जाहोनो हागोन हाया एसटि सोमारसिगोन नामा? एसटि सोयोब्लाथ' बिथांमोनहाबो हिन्दु जाजोबसिगौमोन नङा होमबा? दा आरो लोगोसे जोंहा राकेश ब्रह्म आदै मिथिबायना राकेश ब्रह्म आदैया मा जाखो जेबो मिथिला आङो इउपिपिएल हान्जाया जेनगोनखौ मिथिखानानैसो ना बले नैबे जोंहा पाकिस्तान आरो इन्डियान जिथुनाखि पाकिस्तान आरो हिन्दुस्तान जोंहा दायो दावराव जागासिनो दं नङा होमबा? अपारेशन सिन्दुर सोलिलायगासिनो दङ दा नै माबा माबि पाकिस्ताना जोंनि भारताव गारहरनो ओंखारलायदों जोंनि आसामावबो 20 ना 10टा जिल्लायाव माने टारगेट लादों होननाय खोनादों। नैबेफोरखौ मिथिखानासो ना नुनानैसो बिथाङा गिनानै खारनो ओंखारखाबाय नामा? खारदो आरो खारखानांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर मोसाफैदों नामा? दा मोसाथ' फैयाखैदां एक्सुवेलि आरो मोसाफैबा मानो खारनो गोनांथि दं? नोंथाङा निस्सय सानसे समाव बेफोरबायदि जाय बिथांखौ टारगेट खालामनानै बेफोरबायदि अखमान खालामनानै बा लाजि फोनानै नोंथाङा खारनांसिगोन मोसाफैदों गोदना अरग्रा माबा मानसि जाग्रा होनना बुंदों ना बे थारैनो जुदि ब्रायनो देरहामारोबा नोंथाङा खारमारगोन नामा? खारनायथ' नङा नोंथाङा अब्ला नोंथाङा लासिंसिं बबेयाव थागोन? राकेश आदै नोंथाङा बबेयाव थागोन? हा नोंथाङा मानो एथ'ग्राब मेन्टेलिटि बायदि मानो फाग्ला बायदि खोथा गोब्राब माथो नोंथांनि फंसेबो रावानो माने मिनिंलेस गोजा हा नोंथाङा जिथु आं सानो बे पलिटिक्सनि गेजेरजों नोंथाङा जुदिहाय खर'आ जेबो गैलाब्ला खर' मेलेमा आवलिजोब्बायब्ला नोंथाङा मेन्टेल जाबायब्ला तेजपुराव मोनसे मेन्टेल हस्पिटाल दं सार आदै राकेश सार तेजपुराव मोनसे मेन्टेल हस्पिटाल दं आरो नुवाखैब्ला फैबानो जाबाय आं दोनहैगोन नोंथांखौ बेयाव आरामसो माने इलेक्सन जोबजासिम नोंथाङा बेयाव दलद थाहैनो हागोन मिथिबायना? ओइ बाल्थि गिजिफ्राव माबा गिजिंफ्राव नोंथाङा जिला जिथा ड्रेसफोर गाननानै बेयाव साननैसो थानो हागोन। थारैनो नोंथाङा मेन्टेलिटि नंमारा चेकआप खालामजानो थाखाय बेवहाय दा नोंथांमोना मानि खारनाव बर'नि पलिटिकेल नोंसोर नायल' जाल' मोननैल'सोमोन नै दा मोनसे हाबबावबाय बार गोदान दाबावबाय नोंथांमोनहा मानि खारनाव गावजों गाव नायलायनो हाया मानि खारनाव सैलाया? हाग्रामाया बुङो प्रमदखौ भौ प्रमदा बुङो हाग्रामा महिलारिखौ भौ आरो बेजों लोगोसे फिसा फेनला सेला सेथा राइट हेन्ड लेफ्ट हेन्डफ्राबो होखावलायो सोंलायलायबाय थानो बिदिजों जागोन बिदिजों बड'लेण्डखौ मोनगोन बिदिजों बर' हारिया जौगालांगोन बिदिजोंनो बर' हारिया एकदम राजा जानानै थागोन मिथिबायना? जाबाय था बिदिनो नै मालायफ्रासो बाराबा नैबे अपारेशन सिन्दुरा जिथु ब्रायनो पाकिस्तान हिन्दुस्ताना जामारोब्ला एक्स एनडिबिनि बिथांमोनखौ नायगारगार थख' आरो दानख'ना गालांदो नोंथांमोना बर' जोहोलावफोरखौ गालांदो बिर जोहोलाव बिथांमोनखौ मोनसे समाव हारिनि थाखाय सोमावसारबोनाय सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोननि साननाय हनायखौ दोनथ'नानै नोंथांमोना सादा बुसाफोरखौसो हरला बायदोलाय बैफोराव मिथिबायना? बेखायनो दानिफ्रायनो रेडि जा दानिफ्रायनो दा बे समावनो भारतजों जुदिहाय पाकिस्ताना गमामायैनो बिनिफ्राय देरसिन जालांमारोब्ला बेनो मोनसे सुबिदा होननानै आं सानो बेनो मोनसे सुबिदा माब्रैहाय होनना बुङोब्ला बेवहाय जेरैखि जाबाबो जोंखौ भारतीय हिसाबै जोंखौ एसटि हिसाबै जोंखौ बर' हिसाबै जोंनाव बिर जोहोलावफोर दं हिसाबै एनडिबिनिफ्राय आखाइ थिखोनानै बा जिरायना थानाय बिथांमोनखौ दं होनना मिथिनानै बिथांमोना मा खालामगोन लिंहरखागोन मिथिबायना? बेखायनो बे सुबिदायावनो दानो बड'लेण्डनि मुङै बा बर'नि जिथुनाखि एक्स एनडिबिनि बिर जोहोलावजो बिथांमोन दङ साफ्रोमबो बर' हारिनि फरायनानै बेखार थानाय बिथांमोननि मुङै भारत सरकार सेन्ट्रेल सरकारनिसिम मोनसे एप्लिकेसन होदोसो गोख्रै इमिडियेटलि अब्ला मानो जाया बेलाय बेनो मोनसे दरखं आरो बेनो मोनसे जोंनि थाखाय साबि थाला
खुला जाना होखानाय मिथिबाय ना बड'लेण्डखौबो मोनगोन रायजोखौबो मोनगोन साख्रि बाख्रिखौबो मोनगोन जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ बा ओनसोलखौ डेभेलपबो खालामनो हागोन बे मोनसे सुबिदा आं बेखौसो सानो दा नोंथांमोना सम मा सानदों जेबो मिथिया आङो नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जस्ट नायना लानायनि गेजेराव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो नोंथांमोना सिन्दुर अपारेशननि गेजेरजों बोरै बोरै जालांखो बेखौ नोंथांमोना नुखाबायबो जानांगौ बा नुवाखैबो जानांगौ आरो बोरै बोरै राकेश ब्रह्म बिथाङा मारै बेफोरबायदि गोब्रामखौ प्रमद बर' सारा मारैहाय बिटिआरनि सासे सिएमआ मा समाव बेफोरबायदि गोब्रामामोन दा नैखौ लानानै आं नोंथांमोननो होदों आरो दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव गोजोन्थों नोंथांमोननि मिडियासिम जिहेतु बेयो सेन्ट्रेलनि निर्देश मथे प्रत्येक ब्लगावनो बे इउथ इशु माने वार्कार्स मिट बे जिनिसा सोलिबोगासिनो दं जाबोगासिनो दं दिनै बेयाव जमदुवाराव जादों आरो बाव गोबां वार्कारफ्रा जोंहा सफैजोबदों बे जमदुवार समितिनि उइलियाम नार्जारिनि आरो बहुद जाबावगौमोनदां आं दा खोनानो मोन्दों जितु जोंना नैबे जोंनि एगेन्स्ट पार्टि जितु इउ पि पि एल पार्टिफ्रा माने वार्कारफोरखौ पाठायनानै गामिनिफ्राय फैनो गोनां माखासे जोंनि बि पि एफनि हान्जानि वार्कारफोरखौहाय बहुद होबथानानै दोनदों होननाय खोनादों आरोखि थेवबो जादों जथेस्थ' दा बेखिनिया सोलिगासिनो दं जाय हक जोंनावथ' जेखि बेबहार खालामा जोंखौ जेखि बांखि नासया बि पि एफखौ नैबे मोनबा समस्तियाव दा बर्तमान कसुगाव सराइबिल आरो जमदुवार जों एस टि सिटआ मोनथाम बे एस टि सिटआव जोंखौ फेजेननो हानांगौनि माबाया दा बर्तमान खुनु हान्जा गैया आरोखि दिनैनि दिनाव आरोखि आरो दा मोननैया जेनेरेल मोनसेया अपेन मोनसेया जेनेरेल सिट बेबो बहुद माबा जाबाय आरोखि आपग्रेड जाबाय मोजां जाबाय जों सानदों बे गसाइगाव साब डिभिजनाव जोंनाव बि पि एफ माबाया समिस्तिया मोनबा दङ बे मोनबायावबो जोङो बि पि एफ हिसाबै देरहागोनखौ आसा लादों आरोखि आं जेबो बिदिखौ गोब्राबखौ आं जेबो नुहुराखै खारन सरकार गैयाबाथ' नोङो एम सि एल ए जानानै बारा खामानि मावनो हाया खारन गिदिर गिदिर जुदि स्किम मावनांगौबा बे जाबाय गभर्नमेन्टनि अनसुंथाइ नङाबा खुनु खामानिखौ मावनो हाया आं नुदों आंनि समस्तियाव बेबादि एथ' झामेला जानाय नङा खारन जेसेबां हादों आं पार्सनेलि बे खामानिखौ आं मावना होगासिनो दं जेरै लामा गाज्रि जानाय बबेबाफोर दालां गाज्रि जानायखौबो आं बेखौ रिपेयारिं खालामना होगासिनो दं आरो आं बि पि एफ सराइबिल हिसाबै आरोखि बि पि एफ हान्जाया खुबै गोख्रों आरो जोंनि बि पि एफ हान्जाया सराइबिलनिफ्राय खुनु दोरोडाखै साफा सानै बे लबिफोर थांदों बाखि जोंनाव दा आंनि समस्यायाव बुंनो थांबा टाउनाव बि जे पि बिराद दंमोन बि जे पिया दिनै लोब लोब आंनाव जइन जागासिनो दं हयथ' थानाय नंला आरोखि बि जे पिया बे टाउनावहाय आरो बे हाग्रा ओनसोलजोंबो अनेक इउ पि पि एल दंमोन अनेक माने जइन जाखोमागासिनो दं मथ'थे नैबे इलेक्सननि सिगां बहुद वार्कार फैबावगोन आरो जइन जाबावगोन आरोखि बिसिबाव दं 5,000 बाराखौ बुंनानै लाब गैया आं थांनाय बोसोराव 4,500 एबाबाव देरहादोंमोन এইবারबो आङो 5,000 एबाबाव देरहागोन बेखौ आं लादों आरोखि মুছলমানসকলকো এছ টি কৰক গতিকে অসমখনক গোটাই এছ টি কৰি দিয়ক তাতে বেছি লাভ আছে আৰু ইয়াত আৰু হিন্দু মুছলমান কাজিয়া হ'ব নালাগে গোটাই এছ টি হৈ গ'ল সকলো কাকৰা খামু খাওয়া আৰম্ভ কৰি দিয়ক সকলো গাহৰি খাওয়া আৰম্ভ কৰি দিয়ক এটি खारनांसिगोन रायजो राजाफोर बिटिआरनि रायजो राजाफोर गासिबो थफ्ला मोनजोबदो गासिबो थालामारि खादो हाबफैगोन नङाबा माबाया मोसाया फैसिगोन बिखा जानो फैगोन गोदना अरनो फैगोन खारदो रायजोफोर खारदो मांबार खारनांसिगौ मोसा फैबाय बिबु जाग्रा मोसा फैदों गोदना अरग्रा माने मोसा फैदों सबसे पहले तो मैं अपने पाकिस्तान के दोस्तों को सॉरी बोलना चाहता हूं कि सॉरी आज सुबह आप लोग को शायद जल्दी जगा दिया होगा बट यस सीरियसली हम भी नहीं सोए हैं एंड जब से ये हुआ है तब से एक खुशी का माहौल है बट फ्रैंकली जो आप लोगों ने पहलगाम में किया था इनफैक्ट जो आवाम है पाकिस्तान के सिविलियन लोग हैं उनको मैं ब्लेम नहीं करूंगा लेकिन आपकी फौज और आपके स्पॉन्सर्ड मिलिटेंट्स ने जो किया था इससे कम में तो आई डोंट थिंक वी कुड हैव डन जस्टिस सो यस दिस वाज अ स्ट्रॉन्ग मैसेज लेकिन आज का हमारा ये वीडियो का मेन मकसद इसको एनालिसिस करना नहीं है इसको भी हम करेंगे कुछ हद तक देखेंगे हमने कि एक्चुअली हुआ क्या क्यों हुआ लेकिन यस इसके बाद कि क्या ये खत्म हो जाता है यहाँ पे या ये एक शुरुआत है इससे ज्यादा हमें
आगे अब तक जो हो गया सो हो गया, अभी आगे हमें क्या करना चाहिए और अब पाकिस्तान क्या करेगा, क्योंकि उसके ऊपर डिपेंड करेगा कि हमारे आगे के मेजर्स क्या होने चाहिए। 6 और 7 मई भारतीय सेना ने एक करारा जवाब दिया पाकिस्तान को। यह जवाब था 22 अप्रैल 2025 को हुए पहलगांव हमले का, जिसमें 26 निर्दोष टूरिस्ट्स को उनका धर्म पूछ पूछ कर मारा गया। हाँ, मैं बात कर रहा हूं ऑपरेशन सिंदूर की, जो 7 मई की सुबह 1:05 से लेकर 1:30 तक किया गया। और इसमें भारतीय सेना ने पाकिस्तान के अंदर घुसकर उनके 9 टेररिस्ट कैंप्स और इंफ्रास्ट्रक्चर को बर्बाद किया। और इस बार हमला केवल पीओके में नहीं हुआ, और हमला लाइन ऑफ कंट्रोल के पार भी किया गया और अंतरराष्ट्रीय सीमा के पार भी किया गया। और इस बार भारत ने 100 किलोमीटर से भी ज्यादा अंदर जाकर पाकिस्तान को मारा। और अभी मैं जहां पर भारतीय सेना ने हमले किए उन 9 आतंकी कैंप्स और उनके इंफ्रास्ट्रक्चर के बारे में आपको बताऊंगा। सबसे पहले बहावलपुर, जैसे मोहम्मद का हेडक्वार्टर, जिसका रिकॉर्ड है इंडिया में बड़े अटैक्स कराने का। इस टेररिस्ट कैंप को अंतरराष्ट्रीय सीमा के 100 किलोमीटर अंदर जाकर बर्बाद किया गया। मरकज तैयबा मुरीद के लश्कर तैयबा का कैंप, जिसका लिंक 26/11 मुंबई अटैक से भी था। यहां पर अजमल कसाब और डेविड हेडली को ट्रेनिंग दी गई थी और यह अंतरराष्ट्रीय सीमा के 30 किलोमीटर अंदर है। सर्जल कैंप सियालकोट, सांभा कठुआ के सामने, जैसे मोहम्मद का कैंप, अंतरराष्ट्रीय सीमा से 8 किलोमीटर अंदर। महमूना कैंप सियालकोट के पास, हिजबुल मुजाहिदीन का ट्रेनिंग कैंप, जो कटरा में टेरर अटैक हुआ, वो उसकी ट्रेनिंग इसी कैंप में दी गई, अंतरराष्ट्रीय सीमा के 15 किलोमीटर अंदर। इसके अलावा गुलपुर कोटली लश्कर तैयबा का कैंप पुंछ रजौरी के पास अप्रैल 2023 और जून 2024 के यात्री अटैक से जुड़ा हुआ है। सवाई मुजफ्फराबाद लश्कर तैयबा का कैंप तंगधार सेक्टर में सोनमर्ग, गुलमर्ग और पहलगांव में जो हमले हुए, उसका रिश्ता इसी कैंप से है। बिलाल कैंप, जैसे मोहम्मद का लॉन्च पैड, जहां से घुसपैठ होती है। कोटली कैंप रजौरी के सामने लश्कर तैयबा का फिदाइन ट्रेनिंग सेंटर एलओसी से 13 किलोमीटर अंदर है। बरनालक कैंप भिंबर एलओसी के पास, टेररिस्ट ट्रेनिंग और डिप्लॉयमेंट का बेस। इस ऑपरेशन में कौन से एग्जैक्टली फाइटर जेट्स इस्तेमाल हुए थे उसके बारे में डिटेल्स आई एम नॉट अवेयर, क्योंकि अभी तक ये इंडियन आर्मी ने या इंडियन एयरफोर्स ने इसको रिलीज नहीं किया है। बट यस, जो हमारे पास फाइटर जेट्स है, इन ऑल लाइकलीहुड राफेल्स, इन ऑल लाइकलीहुड मिराज 2000, इन ऑल लाइकलीहुड सुखोई का इस्तेमाल हुआ होगा। एंड यस, देयर आर ऑल्सो रिपोर्ट्स कि इसमें हेरॉन अनमैन्ड एरियल व्हीकल का भी इस्तेमाल हुआ है, विच कैन यूज, जो आपको देख करके दूर तक इट गिव्स यू सर्वेलेंस विदाउट इवन गोइंग इनसाइड पाकिस्तान एयर स्पेस। सबसे इंपॉर्टेंट इस पूरे ऑपरेशन में जो एक सबसे ज्यादा काबिल तारीफ है, इनफैक्ट ये पूरा का पूरा ऑपरेशन ही काबिल तारीफ है, लेकिन सबसे ज्यादा अगर इसमें अहम हासिल किया है हमने, इस बार हमने 100 किलोमीटर्स अंदर जाकर के स्ट्राइक किया है। यस, 100 किलोमीटर, एंड 100 किलोमीटर इज नॉट इजी, सीरियसली। उनके रडार्स के साथ में, उनके कॉम्बैट एयर पेट्रोल्स के साथ में 100 किलोमीटर अंदर जाकर के स्ट्राइक करके वापस आना इज नॉट इजी, एंड हैट्स ऑफ टू द पीपल हु हैव एक्चुअली बीन एबल टू कंडक्ट दैट।